दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बादियै मेट्रिक आनजादाव होनो गोनां बर' फरायसाफोरनो जा मोनसे हामलायथि रादाब लाइजाम बे लाइजामखौ मिरुनि बिथोन बायदियै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सिमोन दख'रा बर' फरायसा आफादा गामि गामि थांनानै मेट्रिक आनजादाव जिरायनो गोनां फरायसाफोरखौ लोगो हमनायजों लोगोसे बिमा बिफाजों सावरायबोनाय आरो बे सावरायनायाव जों लोगोसे फरायसाफोरखौ लोगो हमनानै बे नैबे कभिड सिटुवेसननि समाव जा मोनसे सोलोंथाइ बिथिं सायाव खौरां लानानै बर' फरायसाफोरा जाहाथे फैगौ मेट्रिक आनजादनि थाखाय राफोद रुफोद सांग्रां साखाफारा जाना थायो बिनि सायाव गोबां सावरायलायनाय जादों आरो बेजों लोगोसेनो सिमोन दख'रा बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिथांनि दैदेननायाव जोंनिनो दख'रा आफादनि आफादगिरि आरो डेकाफाम तिनालिनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे आरो जोंनि दख'रा आफादनिनो गासै मावथिआफोर लाफानानै लोगो हमनाय हाबाफारिखौ जागायदों आरो फैगौ समाव मेट्रिक आनजादनि थाखाय जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे साखाफारा जाना थायो आरो आनजादा जेरैखि जायाबाबो जागोन नैबे कभिड सिटुवेसननि थाखाय आनजादा फावसायबाय थादों आरो बिनि सायावनो जोंनि फरायसाफोराबो जाहाथे लोरबां जाया आरो गाव सासे फरायसा हिसाबै गाव बिनि मावनांगौ थांखि हिसाबै जाहाथे सोलोंथाइखौ सिगाङाव दोननानै फरायनाय हुदाफोरखौ रेगुलार लांबाय थानो जों खावलायलांबाय थागोन आरो उन समाव बे फरायसुला फरायसुलिनिफ्राय जोङो मोजां रिजाल्ट मोननो हागोन बेखौ हास्थायो। बे समाव जोंनि दुलाराय बुहुमावनो कभिड-19नि जि साग्लोबसारनाय बे बारायबाय थादों बे हिसाबै बे समाव फरायसाफोरखौ माबायदियै फरायनांगौबा माबायदि थियारि जानो थाखाय नोंथाङा खावलायनो सानो? बे समाव जोङो जा बुहुमनाङैनो कभिड-19 महामारि सोलिफुबाय थादों गभर्नमेन्टनि जा मोनसे SOP फोसावनाय बे नियमखौ फालिनानै जाहाथे ससियेल डिसटेन्स आरो मास्क गाननाय आरो न'आवनो थानानैनो मोजाङै साब सिखोन थायो आरो बेजों लोगोसेनो गावो सेफटियै सोलोंथाइ आयदाखौबो लांबाय थायो बेखौ जोङो खावलायगोन फरायसाफोरखौ आरो बे महामारिनिफ्राय जोङो जाहाथे रैखा मोनो बेनिफ्राय आरो उन समाव जोङो गोग्गो आरो मोजां देहा लानानै जाहाथे आनजादाव जिरायनो हायो बेखौ जोङो फरायसाफोरनिफ्राय मिजिंथियो।